टियारनि 35 लाख जि रायजो राजा बिथांमोनखौ आं खुलुमबाय आरो बेखौ उदालगुरि समस्तिनि एसेम्बलि समस्तिनि जेसेबां भटार्सफोर दं बिथांमोनखौ आं दिनै साबायखर होदों जे थांनाय 2021 मायथाइनि एप्रिलाव जि बिसायख'थि जादोंमोन बेहाय नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामनानै देरहाहोनानै बे ओनसोलनि जौगानो थाखाय खामानि मावनो जि सुबिदा होदों बेनि थाखाय साबायखर बावो। थांनाय बोसोरबा समाव सासे निर्बाचित प्रतिनिधि हिसाबै सायख'जानाय सुबुङा हिसाबै रायजो राजाफ्रा जिखिनि खामानि आसा खालामदोंमोन लुगैदोंमोन बेखौ मावफुंजोबनो हादोंना हायाखै आं बुंसोला रायजोफ्रा हिसाब होसिगोन। आं सान्दों जे जिखिनि समस्या दं जेंना दं बेखौ 5 बोसोराव मावनानै फोजोबनायाथ' सम्भब नङा थेवबो जिखिनि हायो बेखौ मावनो नाजादोंमोन। दा बेखिनि गेजेरजों रायजो राजाफ्रा सेटिसफाइड जानो हानाय गोजोननो हानाय खामानिखौ मावनो हादोंना हायाखै बेखौ रायजोफ्रा मिथिसिगोन। 5 बोसोर जोबनायनि उनाव आरो नैबे बिसायख'थि फैगासिनो दं। हयथ' फैगौ 15 मार्च खालि कड अफ कन्डाक्ट डिक्लेरेसन जानो हागौ आरो डिक्लेरेसन जानायनि हयथ' मास मोनसेनि उनाव दाहालागै डेट फिक्स जायाखै खिन्थु जों ओरैनो अनुमान खालामदों बैसागुनि एसे सिगाङावनो बिसायख'थिया जानो हागौ। दा बे बिसायख'थियाव उपजुक्त बिजाथि आरो उपजुक्त पार्टिनो भट होनो थाखाय आं बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खावलायदों। जोंहा बड'लेण्ड ओनसोलाव गोबां जेंना दं। गामियारि ओनसोलनि रांखान्थि सोलोंथाइ लोगोसे देहा फाहामनाय बिथिंनि जिफोर जेंना बे जेंनाखौ बोस्रांनांगौनि खामानि दं जों बेफोरखौ जेसे हायो फोसाबनो नाजादों खिन्थु दाबो गोबां मावनो गोनां दं। बेखौ जोंनि बिटिआर ओनसोलाव जिहेतु गासै मोन 22 सुबुंफोर दं हारिफोर दं बे हारिफोरा गासैहाबो निजा निजा जेंना दं बे जेंनाफोरखौ बोस्रांनायनि बाथ्रा दं आरो बेफोरखौ नोजोर होनानै जोंनि इउपिपिएलनि नेतृत्वजों जि थांनाय 5 बोसोर काउन्सिल सरकार दंमोन बे सरकार जेसेबां हायो बे हारिफोरनि जेंनाखौ बोस्रांनो नाजादों आरो स्पेसियेलि गासैबो हारिफोरनि जिथु जौगाखांनायनि थाखाय हाबाफारि लादोंमोन आरो बे 5 बोसोरजों मावजोबनो हायाखै जिखिनि हायो बेखौ मावदों मावजोबनो हायाखै। बेनिखाय फैगौ समनि दा आथिखालाव जि काउन्सिलाव गोदान सरकार दं बिथांमोना जाहाथे बे मोन 25 हारि हारिसाफोरनि जि जेंना बिथांखौ बे जेंनाफोरखौ जाहाथे बोस्रांनो खामानि मावो बेखौनो खावलायदों। एबार आं रायजो राजाफोरखौ बेखौनो मिथिहोनो लुबैदों जे नैबे बिसायख'थियाव आं बाहागो लाले जिहेतु आं राजखान्थिनि बिथिङाव सिगाङावबो बिदि बिसायख'थि गेलेनो गोसो गैयामोन खिन्थु समस्यानि नारसिननायाव आरो समनि थिननायाव बेखौ गेलेदोंमोन रायजोफ्रा आंनो मदद हेफाजाब होदोंमोन। रायजो राजाफोरनि मदद हेफाजाब मोननानै देरहाखांनायनि उनाव जिखिनि दायित्व मावनो बेखिनिखौ मावनो जेसेबां हायो नाजादोंमोन। किसु हाबाय किसु हायाखै हयथ' गोबां खामानि आद्रा थाबावबाय बेखौ मावफुंनो गोनां दं। आं नैबे समाव बेखि यां जेनेरेसन उन जोलैफोरनो बे दायित्वखौ मावनो थाखाय आं लामा हगारना होबाय। बेनिखायनो आं बेखौसो हास्थायदों जे यां सेक्सननिफ्राय दिनै ओंखारबोनांगौ राजखान्थिखौ दैदेननांगौ बिबान लाफैनांगौ आरो समाजखौ मोनसे गोदान सानस्रि गोदान लामाजों दैदेनलांनानै जौगाखांहोनायनि खामानि मावनांगौ बेखौसो खावलायदों। जोंहा गोबां बे इउपिपिएल पार्टिनि गोबां मावथिफ्रा थांनाय बिसायख'थियाव एसे मोजां रिजाल्ट मोनैखाय गोबां नार्भास जाना दं आं बेखौ बिथांमोनखौ खावलायदों जे पलिटिक्सआव जेननाय देरहानाय थाखायो जों धैर्य थानांगोन गावनि पार्टिनि प्रति मोनसे लयेल्टि थानांगोन गावनि पार्टिनि दैदेनगिरिफोरनि प्रति लयेल्टि थानांगोन आरो जातिखौ सिबिनो हारिखौ सिबिनो ओनसोलखौ जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनो मोनसे
गोसो थानांगोन, गोसो गुदुं थानांगोन। आरो बेखिनिखौ लाखिनानै जों खामानि मावोबा नारभास जानांगौनि जेबो बाथ्रा गैया। बेनिखायनो पार्टि वार्कारफोरखौ खावलायदों जे एबार बिसायख'थिया जिहेतु जोंहा फैसिगोन आरो हयथ' सानसे साननैनि उनावनो केन्डिडेट बबे समस्थियाव सोर केन्डिडेट जागोन बिनि डिक्लेरेसनबो जासिगोन। केन्डिडेटआ जायानो दाजाथों जे बिथांमोनखौ देरहाहोनो थाखाय जोंनि पार्टि बे इउपिपिएलनि साफ्रोमबो सोद्रोमाखौ खावलायदों जे जों गोसो गुदुङै गोसो गोथारै खामानिफोरखौ जाहाथे मावलांलायो। देरहानाय जेननाय थागोन बेखौनो लानानै जों बानांगौ, गिनांगौ, नारभास जानांगौनि बाथ्रा गैया। आं मोनसे हिस्ट्रि फरायदोंमोन, बेखौ शिबसेना जितु पार्टि गायसनजानायनिफ्राय बिथाङा 18 इयार्स सासेबो सोद्रोमा देरहाहोनो हायाखैबाबो बिथांमोना नाजाबाय थादोंमोन आरो नाजायै नाजायै 18 इयार्सनि उनाव खिन्थु बिथांमोना देरहाहोनो सरकार दानो हानाय बेबायदि मोनसे परिबेख मोनदों। आरो बेखिनि धैर्य आरो नांथाबनाय थानायखायसो बेखि शिबसेनानि फाउन्डार प्रेसिडेन्ट जोंहा बालासाहेब ठाकरे बिथांनि नाजानाय, बिथांनि हास्थायनायाव बे पार्टिया 18 इयार्स जेनदोंबाबो कुनु दिन नारभास जानानै थायाखै। बिथांमोना जेनदों, जनानै थायाखै, नाजाबाय थादों आरो बे नाजानायनि फिथाइखौ बिथांमोना मोनदों। दासिमबो बिथांमोना महाराष्ट्र सरकार दानायाव रल लायो आरो दिनै जों इउपिपिएलआवबो बेखौनो खालामगोन। जिहेतु बिजेपि आरो कंग्रेस बिथांमोना नेशनेल पार्टि आरो बे नेशनेल पार्टिफ्रा जोंबायदि फिसा फिसा जातिफोरनि जौगानायनि बाथ्राखौ बारा नोजोर होआ। बेनिखायनो जोंनि ओनसोलनि फिसा फिसा जातिफोरनि फिसा फिसा ओनसोलनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय जोंनो आन्चलिक दल रिजनेल पार्टि नांगौ आरो इउपिपिएलआ बिटिसि ओनसोलनि बा बिटिआर ओनसोलनि मोनसे रिजनेल पार्टि आरो बे रिजनेल पार्टिनि एक्जिस्टेन्स थांनानै थानायनि गोनांथि दं। दिनै बिपिएफ दं, जोंहा बे इउपिपिएल दं, बे मोननैबो रिजनेल पार्टिया गोख्रों जानांगोन आरो अब्लासो जोंनि ओनसोलनि बे फिसा फिसा जाति, फिसा फिसा ओनसोलनि बेकवार्ड जातिनि बेकवार्ड ओनसोलनि जेंनाफोरखौ जों बोस्रांनो हागोन। बेनिखायनो बेखौ लाखिनांगोन। जों गोजोननाय मोन्दों बेखि इउपिपिएलआ 2015 मायथाइयाव जोनोम मोन्दोंब्लाबो खुब खम समनि गेजेरावनो जों काउन्सिल सरकार दानो हादों आरो स्टेट गभर्नमेन्टजोंबो आसामावबो जों सरकारनि अंखिदार हिसाबै दाबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जों अंखिदार हिसाबै एनडिएनि पार्ट हिसाबै दंबाय थायो। एबार बिसायख'थियाव खिन्थु जों रावजोंबो दासिमहालागै एलाइन जायाखै। एलाइन जागोन जाया बे आरो साननै सानथामसोनि उनाव जों बेखौ खाथां जानो हागोन। खिन्थु आथिखालाव जों दासिमहालागै हारसिंनो गेलेनायनि बाथ्राखौनो डिसिसन लानानै दं आरो बिटिसिनि 15 कनस्टिटुयेन्सियाव जों 15 केन्डिडेट होगोन। बेनिखायनो जों पार्टि वार्कारफ्रा गाव गावनि केन्डिडेटनि थाखाय खामानि मावनांगौ बेखौसो खावलायदों। जोंहा बिटिसि ओनसोलनि जि 15 बियाब दं, बे 15 बियाबाव जों पार्टि होगोन। सोरबा बिपिएफआ मा पार्टि होयो, बिजेपिआ मा पार्टि होयो, बेजों जोंहा लोब्बा गैया। जिहेतु जों मोनसे इन्डिपेन्डेन्ट पार्टि, रेजिस्टार्ड पार्टि आरो राजनैतिक हान्जानि थांखियानो जाबाय बिसायख'थि गेलेनाय आरो बेनिखायनो जों एबार बिसायख'थियाव गावनि डिसिसनजों खारगोन आरो जों 15 कनस्टिटुयेन्सि 15 केन्डिडेटजों होनानै नैबे बिसायख'थियाव बाहागो लागोन। जेननाय देरहानाय बे रायजो राजानि सायावसो जों बेखौनो रायजो राजाफोरखौ खावलायदों जे जों बेहेकै नैबे बिसायख'थियाव गोजोन थासारि, जौगाखांनाय आरो बिटिआर सुक्तिनि बिटिसि सुक्ति आरो बिटिआर सुक्तिनि जिथु आद्रा थानाय रादायफोर दं बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाय बे इस्युफोरखौ लानानै जों रायजो राजानि गेजेराव हाबगोन। जों थांनाय 5 बोसोराव बिटिसि ओनसोलाव जि सासन खालामदों बे जिबायदि डिसिप्लिनै सरकार सालायदोंमोन बे एखे डिसिप्लिनखौ लाखिनानै जों फैगौ समावबो खामानि मावनांगोन। सोरखौबा थगायनाय, सोरखौबा माबा होनाय बे प्रिन्सिपल जोंनि नङा। बेनिखायनो जों बे प्रिन्सिपल सायाव थानाय खामानिखौ मावनांगोन।